हा नंमारगौना नंमाराहाय फिसा? औ आइ नंमारगौ आं फंबायखौनो लोगो मोनथारदोंना। इसोर दासो गोसोखौ स्रां मोनबाय दे। दे थांथोसै दे माथो खालायबावनो मालाय जोंहानाव थानानै मोजां मोनाखै खोना। मानसियादि मोजाङैनो दङ बेनो आंनि थाखाय जोबोद मोजां खोथा। औ आइ आंबो बेसेबा मोजां मोनबाय दासो गोसोखौ स्रां मोनबाय। हाजेमानबाबो सिख्ला मानसिना गिनाय मोनो। आंलाय सानदोंमोन आरो दाखुफोरासो हमना लांबाय होननानै। बियो हराव हारसिं ओंखारोना बाहेराव। थै अबाव दाखु फैलाबायनोलै फैया दे जोंफोर गामियाव। आंलाय बिदि सानाखै आंलाय सोरबा सेंग्राजों खारखुमा लांबायसो सानदोंमोन। थै जेबो गेरेन्टि गैयालै आजिखालि फैनोबो हानाय फैया नङा। गिसैलै आं बेनिखायनो हारसिं बायजोआव ओंखारखाया। औ फिसा बायजोआव हारसिंबो ओंखारनाङा देनाय सिख्ला मानसि। ओइ नोंसोर आंनि मबाइल गाबनाय खोनानाय? माने आं मबाइलखौनो लांनो बावदोंमोन। न'आवनो गालांदोंमोन आङो। सोरनिबाफोर फन फैनायमोन नामा? जानोहाय आंबो मोजाङै खोनायाखै। हा नोंहा थांदो आथिं आखाइ सुनो ओंखाम खुरनोसै आङो। रनाय आङो मबाइलखौ लायग्रोनि। ए बेटा मबाइलावलाय माथो एसेबां गिदिर खामानि दङलै माखौथ' एसेबां खां आथिं आखाइ सुलायि। है आयै जेबो इम्परटेन्ट खामानि गैया आंहा मबाइलाव। बै लोगोफोरानो हरलाबाय थायोना रिसिभ खालायबाबो गाज्रि मोनो। नोंनिया खालि लोगो खालि लोगोआल' हरथारोना नोंनिया? सोरबा गुबुनफोर गैबावाथ'? है आइनिया खालि बिदिनो दे खालि सन्देहल' खालामबाय थायो आंखौ सोरजोंबा रायज्लायो होननानै सोरजोंबा सिख्लाजों रायज्लायो होननानै। धै हा माथो थिक थानोबो हानाय। साबिरा खिन्थु आबा मोजाङै बुंदों रावखौबो सिख्लाखौबो गोसथोनो मोना दे। बिहामजोखौ आंनि मथे लागोन आंनि फसन्दै मथे मिन्थिबाय? बे बाथ्राखौथ' आं खोनाबा बेसेबा टेनसन जाखायो। हा नोंसोरनि मोजांनि थाखायसो बुङो मिन्थिबाय बिमाफोरा नोंसोर आरो बेखौनो गाज्रि सानना लायो। ओमफ्राय आइयाबो खालि आंनि मथे बिहामजो लाबोगोन बेनोल'थार मानो? नोङो बेफोरखौ जेबो मिन्थिया दे सिदथा। आरो खोनासंना लालायदोसै साबि नोंबो जुदि सोरखौबा गोसथोयोना। नोंसोर साननाया बेयावसो जिरायना दङ बेगखौनो आं नागिरगासिनो अबाव थांखो होननानै। ओं आब' गोजांसोनाय मोननायखाय आंनो लिंबोदों मोस्रोम माखाखै बेयाव अरलायनो माबा सान्दुं सायनो। दे मोजाङानो जादों दे। आयु नाराया अर सायनो मोजांथार जागोनहाय बुथुमनानै लांनांगोन र' एसे। अर सायनो बारा बन गैखाया ओरैनोबाबो बेखौनो बुथुमनानै लांनांगोन जोंहा। दे मोस्रोम लांगोन दे। जागोन दे। जा मोजाङै रानखाबाय जिगाब रोखोमसो जाबाय। बिबारि आब' आङो दख'ना लामना होनाया माबा रानबायना रानाखैबा दा आङो गाबोन थांनांगोन ना रानाबा मा जागोन दे नाय। आयु नोङो गाबोन थांमारसिगोन होनबा? साननैसो थाबाव गायदे आबुं। नांथ'ला दे ओजोंबो आइया हारसिं दङना गेबगां आदायाबो थांबायनो आंखौ आइया लिंगासिनो मालाबा फैलायगोन दे। मादैयाबो हारसिंसो नङाबा नोङो थानो हागौमोन मादै हारसिं नङाबा दा मादैयाबो हारसिं जाबायबा। आब' बिबारि आब' एबार खिन्थु नोंसोर थांनांगोन दे जोंहानाव नङाबा आं नोंसानाव फैखालाबो। आयु नायनाय बोरै बुंथारो थांगोन दे मानो थाङाखाय। थांथारनांगोन। माबा खर'खौ गिदिंनाय सानाय मोनदोंलै आङो दसे उन्दुहैनि दे नोंसोर जिरायना थाथ'। आयु मानोथ' बिदि मोनखो आब'? दहायल'सो मोजांमोन माथो दसेनो जाब्रबबाय आरो। औलै बोरैबा मोनथारदों आं उन्दुहैनि दे नोंसोर थाथ'। दे थां आब' हमनांगोन ना मायो हागोन ना हाया नोङो हारसिं थांनो? हागोन दे आङो गायदे आगै हागोन थांनि र'। दे होमबालाय हागोनबालाय। दसेनो माथो जाब्रबखो आरो आब'आ? बेनोथ'। मा ओंख्रि संनाया मोजां जागोनलै माथो मोजां ओंख्रियानो गैया। फिसावबो जेबो ओंख्रियानो गैखाया। हाब फिसखौथ' मा खर'नि बायना लाबोनाय लाबाबो जायोना बिदिबा जेबो जुदि दोननोनो माल गैया। आलु दरनै बिलाहि दरनै ओमफ्राय मेरिगल्ड बिस्कुट पेकेटसे ओमफ्राय दै बथलसे बेनो जेबो गैया। मा संबावनो दालि एसे दङ बेबो थोस्लाबनाय नङा संबाबो 100 ग्रामानो जानाय नङा खोना। खेफ्राबानो एसेबांथ' खेफ्रा जानांगौ नालै रांखावरि मादिया
ओरैनो थगायदोंमोन आंखौ खेब आपेल आंगुर ना बेदर थिगसे मोनजागोन लुन होननानै दालाय माथो जेबोआनो गैया सालारि फोजोंसार आदा लाहानियावनो खथ'ब मोजांमोन मानसिफोराबो खथ'ब मोजांखामोन आरो मा जानो मेथाइ आखाइ चक्लेट आरो ना बेदर दा बिजिरानियाव थानोबो मोजां नङा मानसिफोराबो बोरैबा ओमफ्राय मोनजाथाराबो जेबो बाले थानो बासोबाय आङो फोजोंसार आदाला आंखौ नागिरफिनबावनांगौमोनलै थांगौमोन आङो बेखिनिबो माबा बालनि ओंख्रि संनांगौ जेबोआनो गैया रांखावरि मादैखौ लिंनि र' साला रांखावरि मादै ओजों फैलाय माथो जालायखो दे मा मैगं संनांगौ जेबोआनो गैया माथो बै दालि एसे दङ ओमफ्राय आलु दरनै बिलाहि दरनै अबे मोनसेखौ संनांगौ माथो जेबोआनो गैया नोंसा दादिखौ आं होनखादोंमोनलै माबा लाबोआखै बियो एसेबां बुंबाय आङो जेबो गैया होननानै थेवबो लाबोआ बेदर लाबोनो हो मादै बेदर आंबो बेखौनो सानदों र' गांजेमा गोसोमरानि दालि एसे दंबा दालिखौ संदो ओमफ्राय आङो फन खालायनानै दादिखौ बुंहरनि र' बेदर लाबो होननानै दे बुंहर सप्तासेमानि जाबाय बेदर मोनजायैया मा लाबोथारालै मादै थै लाबोनो होनांगौ लाबोनो होयोलै लाबोथारा माबा मानसियानो केप्राथार र' लाबोनो होनि र' दिनै जुदि लाबोआना थिगसे रायजागोन बियो आंजों हेलौ मा खालायदों कलगेट बायदों र' आं सना कलगेटआनो जोबना दङ माथो न'आव कलगेटआनो गैया ओमफ्राय माबा बेदर फुवासे लाबोनाय दाउ बेदर फुवासे नङालै आधा किल' लाबोनो हो फुवासेलाय मा जानोसै माबा बेदर लाबो फुवासे माबा फुवासे नङा दे आधा किल' लाबो आधा किल' थोनाय नङा मायु आधा किल' जागोन दे जागोन दे होमबा बावगारनाङा दे नेगासिनो थाबैनो लाबो दे जागोन दे मोनजासिगोन होमबा नों मादै मोनजासिगोन दे गांजेमा गोसोमरानि नोङो टेनसन दाखालाय बेदर दिनै साननै जाबाय अनजालुआ खेबसेबो फन खालायाखै आरो आं फन खालायबाबो माबा सुइच अफसो बुंबाय थायो मा जामारखो मानसियानो माबेयो खामानि मावनो थांनानै जोंफोरखौ बावलांबाय नामा लाइमोन आब' सनाथि आगै मामोन आब' नोंनो आदाया फन खालायदोंना खालायाखै नोंनियाव हरदोंमोन नामा फन हराखै सनाथि आगै आंबो बेखौनोथ' सानबाय थादों सानफ्रोमबो फन खालायो नाथाय साननैबानो जाबाय मानो फन खालायाखैबा औलै आब' आंखौ गिनायसो मोनसोबाय आदाया मायबाफोरथ' जायाखै आं गिनाय मोनसोबाय आब' जेबो जायाखै दे आगै दङ दे बेस्थ'फोर जानो हागौ साननै मानि जाबाय आब' मबाइला साननै सुइच अफल' बुंबाय थायो फन खालायबानो सुइच अफल' बुंबाय थायो बेखौनोथ' सनाथि आगै आंबो बेखौनो सानबाय थादों आंबो हरबाय थादों बेखौ फन नाथाय सुइच अफल' बुंथारो खेबसेबो नांखाया फनानो आं गिबाय थादों आब' गिनाय मोनबाय थादों बिखाखौ दुब मोनगासिनो आङो गामियाव थांना फैनि र' आङो सोंना फैनि बिसोरनि नाम्बारखौ लाबोनानै फन खालायगोन आङो थां गामिनि लोगोफोरा मोनथिनोबो हानाय मोनथिखागोन बिसोरो थांनि र' आब' आं गिनाय मोनदोंलै थेवबो बिदि साननै मानि फन खालायालासिनो सानसेबो थाया आदाया नंमारगौ आगै आंनावबो फन हरबाय थायो आरो सानफ्रोमबो उन्दुनायनि सिगां खेबसेबाबो फन खालायखायो बेनिफ्राय नोंखौ सोंहरो ओंखाम जादोंना जायाखै मोजाङै दङना गैया होननानै सोंबाय थायो आब' आंखौबो फन खालायनानै सोंबाय थायो ओंखाम जाबायना जायाखै मोजाङै जा होननानै आङो मोजाङै ओंखाम जायाना बेनिखायनो सानफ्रोमबो खबर लाबाय थायो थाङाखै नोङो गामियाव सोंहैथां माबोरै आंखौबो गिनाय मोनसोदों आब' ना आदानि मबाइला हामा जाना दङबा बिदिबो जानो हानाय दे बिनि मबाइला ओरैनोबाबो हामा जाखाबाय थायो माथो फाहामबाय थायो बिदिबाथ' मोजाङानो आब' थेवब्लाबो बियो लोगोफोरनि मबाइलजोंथ' खेबसे खालायनो हायोना जानो हागौ बियो जोंफोरनि नाम्बारखौ गोसोआव गैयाबो जानो हानाय नाम्बारखौ गोसोआव गैया खोना दे बिनिया लिरनाबो लायाखै खोना बेनिखायनोथ' फन खालायाखै दे बिनि मबाइलानो गाज्रि जाना दङ खोना बिदिनो सानदों र' आंबो
थेवब्लाबो गोसोखौ गिनाय मोनदों आं आब'। खेबसेसो नेथारनि र' आङो गामियाव। दे थां। गिनाय मोनसोदों आंबो, नाथाय आं खिन्थियाखैसो। गाबनोबो ओंखारसोदों आङो, मा जामारखोबा मानसिया। मा अनजालुआ आंनि नाम्बारखौ गोसोआव गैया नामा? दङमोन बायसि। दङबा मानो बियो आंनियाव फन खालायाखै? लोगोफोर एसेबां लोगोफोर दङ, खालायनोथ' हायोना खेबसे लोगोफोरनि मबाइलजों। ना बियो आंखौ गारनो लुबैबाय? गारनो लुबैनानै बियो बिदि खालायदों खोना, फन सन खालायाखै, अफ खालायना लादों। माबा जामारदों दा इसोरासो मिथिसिगौ आरो। इसोर मा जाबावगोन दा? अनजालुआ फन खालायदे इसोर। प्लिज ना अनजिमा, प्लिज आंखौ न' बुंनाङा। प्लिज प्लिज नोङो आंखौ बयफ्रेन्ड बानायदो ना, प्लिज अनजिमा प्लिज। अनजिमायाबा दा मा रिप्लाय हरो? बिखाखौसो गुलुब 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 मोनगासिनो बाला। अ रिप्लाय फैबाय। सरि, आं नोंखौ गोसो थोनो हाया। आंनिया बयफ्रेन्ड दंखायो। फै गेला, मा जाबावनोलाय? रियेलावथ' सासेबो नागिरना मोनायानो। फेसबुकाव मोनगोन सानबाय, गैया। फेसबुकावबो सासेबो मोनखाया। रखरा सिंगोल साननानै एसएमएस हरो। नै नोम्मा खर'नि थाङै थाङै सब गासिबो जिंगोल गोजासो जाजोबो। सासेबो सिंगोल गैया। थै मबाइल सबाइल लानो बासोबायलै आङो रखरा। मा जाबावनोलाय कुकुलुकु? रियेलाव गोसोमबाबोथ' आङो फट'आव खथ' मोजाङै फिल्टार खालायनानै हरो, खथ' साफा खालायनानै एडिट खालायनानै हरो। माथो रावबो फसायाब्रा। थै जेन्थोनि खिब्बा खुरि तेरा बेकायबाबो सासे मोनदोंमोन रं नाम्बार। बेबो थाङै थाङै गायदे आब'सो जाना होबाय। गैलालाय कुकुलुकु, गैला। दांगुवा जानासो थानांसिगोन खोना नोङो। थै